जों अ जागा बादल त्रिपुरा जोंनि वाइटिएफनि कर्मी सालनै सालथाम सिगां कयेक दिन सिगां पुलिस लकाबो टक जागै थैमानि घटना जतन साइमाखा जे जों दिनै अ जागा जोंनि तिति एडिसिनि ओंवै जोंनि जे चौमानि जों सुबा नायहनै फायलायजाक जोंनि एमडिसि देवजी त्रिपुरा जोंनि एमएलए बरमगोना पाथानलाल जमातिया ते बिसिनि वाइटिएफ वारियर रक दंबो जोंनि बुबाग्रा जोंनो साखा जे अमाहाय जरा हायवा जों एडिसिनि हयते जे मामानि चुबादि हाय हनै साखा जोंनि लाइ थांनाय कयेक दिन सिगांबो जोंनि एमडिसि इएम जतन फायजाक जोंनि पार्टी नेङै जोंनि एडिसिनि एमडिसि र एमएलए रक फायजाक बरबो साइक्लांखाय एडिसिनि हयते चुबानाय ते पार्टीनि हयते चुबानाय हनै इनके जों दिनै फायखा बरनि नुखुंगो बनि बादल त्रिपुरानि बनि बुफानि मंगै जों 1 लाख चेक जों चुबा फायखा फायनाय साल बनि नखंनि चिरायरावनो जों दैबो नायनाय जोंनि बुबाग्राबो हायनो साइ दङ जे मानसा चुबानाय हनै इनके अमाहायखौनो जों दिनै अमाहाय जरा हायावो जों बनि नुखुंगो चुबानाय बागै फायो जे थै थांनायनो जों टेकि फिलै मालैया हायफानो किसिसा नगनि सामंग खायथेनियाव फानो चुबाचौ रलायनाय हनै जों दिनै फायजा आरो अर जागा जों साथाय खलायो जोंनि त्रिपुरासा अमाहायखे जों ताबाव थियासे जों पावार दङ एलायन्स दङ हायफानो जे जागा जोंनि त्रिपुरासा अमाहायखे जे रखक बसि बखक उङै थांखा जे आइन यागो तै दंनाय बसि जोंनि त्रिपुरासाना अमाहायखे टर्चार खायै मारपिट खायै अमाहायखे लकाबो तगमानि अमो बिलाय घटना हाया दुर्भाग्य जों जे ओ बरंनि काहाम एग्जाम्पलारि पानिशमेन्ट माथों अमो जों नायनाय कोडबो जों नायनाय जोंनि प्रशासनिक हयतेबो नायनाय जोंनि पार्टीनि हयतेबो जों अमनो कन्टिन्यू खायनाय दानि इनके अमनो जों माप खायरवानि कगया जे बरक जोंनो प्रोटेक्शन खायनाय हनै सरकारि चाकरी खायो ओ बरक बाहायके चिनि त्रिपुरासन अमाहायके टक थारखा अमो ब्लैके चाया हायची अमो जेखपने एग्जाम्पलारि जाते चिनि त्रिपुरासन नेक्स्ट टाइम अमाहायके केबो पुलिस ऑफिसर थों ते सारं थों जे अमाहायके नायकानि खायनाय बरक जाते अंग्राया नाजो तै अमहाय पानिशमेंट जों नायो एवं फाइनाय सालबो जों अमनि बागै कतर अमो खायनाय एक्शन नानाय चबा खायनाय जाते बो पानिशमेंट माथों ताने के और जागा जों वानसुक थाय दङ जे जोंनि त्रिपुरासानि एगेन्स्ट अमाहाय कयेक बार घटना गतै थांखा जों पावै थांलायो सिरिं सिरिं लायो सिरिं माहायखेनो पाइपेयो किन्तु जों अमो पावै माया जात हानि बाङै जों नायो पुलिस प्रशासन अंथों जेखुनु अंथों जोंनि त्रिपुरासानि थाने अमाहायखे जे अत्याचार खायनाय रक सामों हाया थांनाय रक पानिशमेंट माथों आरो मारनानि बागै जों सागथारनाय अच्छा सर गुबुननि जारा बिरोधी पार्टी रक मा न ब्रकनि एलिगेशन का ब्रनो नुखुंगो 25 लाख रथन सरकार का सरकारनि कैसे कर्मचारीनि माने चाकरी रिथना हायनि डिमान्ड खाय नंनि जेहेतु त्रिपुरा मथा नक तब गवर्नमेंट बे एलायंस दं ननि डिमान्ड ला आम तो जोंनि डिमान्ड बोलते बनि नुखुंगो जों निरापत्ता नायो जाते चाकरिनि बाङै जों ताबाव ताने हिके बनि नुखुंगो जों ता चाकरि रनि बाङै सामायाखो हायफानो बरंनो जों कम्पोजिशन गाहाम माथों जे जाते बरनि अमंथों इवेन चाकरिनि बाङैबो जों सालायनाय जोंनि प्रशासननि हयते बाहायके जों खायमा फेयाबा जों ताबाव बनो ब लाइनगो थांनाय अमाहायाखो तानेके जों बनि जे पानिशमेंट बनो सि जों ताबाव नायग्रा बोथ साइड जों एकलगे थांमाया हानि बाङै बरनि नुखुंनि निरापत्ता तो नायवोनो जाते बनि ताम बसनाय बसायके रैखा बनि तां चावनि अनेक असुबिदा हंजा बनो जों एडिसिनि हयतेबो जों जे मानसा सुबानाय नेक्स्ट टाइम बनि चिरायरावनो सुबानाय मेन कक हंके ब पानिशमेंट माथों अमसि जों नाय जे ताबाव जोंनि शासक दल तंनाय रक बाहायनो बीजेपीनि उङैबो बरं नायफैथों जे बरनि फेमिलि बाहायके सुबामा मसिनि कयमो।